मामबायनानै थाङोना गोबां खस्थ' मोनोना खस्थ'आलाय खस्थ' जायो आं इदिनो आदब जानायखाय इदिनो बारा खस्थ'खौ खस्थ' बायदि मोनला आरो ओमफ्राय दुगैनाय बायदिसिनाफ्रावबो हारसिं थांनानै दुगैयो नामा? दुगैनाय बायदिसिना निजेनो दुगैनो हायो ट्रिबेलखौ नारनानै ट्रिबेलखौथ' दा बारा हाया आंबो एसे नारना होनांगौ दा आवगोल हायोमोन दा एसे माने प्रब्लेम जादों मानो होनबा एसे आंबो इदिनो माबा सिजारिन खालामनायसो नालाय। गुड आफ्टारनुन लोगोफोर, बेलासिनि गोजोन हामलायनायजों लोगोसे दिनै आङो दंफैयो जयरामपुर हालामनि सिङाव थानाय मोनसे रजनिपुर होननाय गामियाव लोगोफोर। बेयाव सासे आब' दङ, बिथाङा लेंग्रि, थाबायनो हाया, गोबां खस्थ'जों सोलियो आरोना लोगोफोर। बेनि थाखायनो आंबो एसे आब'जों भिडिअ'आव सोंनाय फिननाय लानो होनना फैबाय आरोना लोगोफ्रा भिडिअ'खौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय। जयरामपुरनिफ्राय नैबे लामाजों फैदो आरोना लोगोफोर, ओरै फैयै फैनानै ओमफ्राय नैयाव मोनसे सारियालि मोनदों आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नै ओरैजाय फैयै बेनिफ्राय नै न'आ बे आरोना लोगोफोर। नै बेनो जाहैबाय लेंग्रि आब'नि न' आरोना। बेनिफ्राय नै ओरै थाङोबा हाजोआव थांगोन दै लोगोफोर। बिदिब्ला जोङो बिसानाव थांनानै एसे सावरायहैनो दै आब'जों। आब'नि न'नि अबस्थाफ्रा बेबायदि आरोना लोगोफोर। नैबे जाहैबाय बाथरुम, बेनिफ्राय नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय। ओरैजाय ट्रिबेल दं, बेनिफ्राय नैखै दै फिल्टार दं दै लोगोफोर। बेनिफ्राय जोङो ओरैजाय आब'आ जि रिक्साजों बा थेलाजों हान्थियो बेखौ आं सिगाङावनो एसे देखायग्रोगोन दै लोगोफोर, नायना लाग्रोबानो जाबाय। नै आब'आ बेजोंनो हान्थियो आरोना लोगोफोर, नैबे थेलाजोंनो। अबेबा थांनोबा बा खाथिफ्राव थांनोबा नैबे थेलाजों थाङो आरोना लोगोफोर, नायना लाबानो जाबाय। बिदिब्ला जोङो आब'जों थांनानै सिङाव रायज्लायहैनि एसे। खुलुमबाय आब'। नोंथांखौथ' आङो नुदों माने थाबायनाय जिखुनु खामानि बायदिसिना मावनायावथ' गोबां खस्थ' जायो खोमा ना? नोंथांनाथ' जेनेबा आथिङाबो बेबायदि मोजां नङाना? बेनिफ्राय खामानि दामानिफोरखौ माबायदि मावोबा? संनाय खावनाय? खामानि दामानियालाय बिदिनो आंनो आखाइयाबो बिदिनो माबानानै मावो आरो। ओमफ्राय बिदिनो आइमोनाबो बिदिनो दै बायदिसिना माबा सरनानै थिखांना होफैयो। आंथ' दैफोरखौ थिखांनो हाया, जेनेबा माइरं दैरंफ्रा आंनो हाजोबो। न' लिरनाय बायदिसिना ओंखाम संनाय हायो, संनानै बिदिनो माबायो आरो। ओमफ्राय दैफोरखौल'सो थिखांनानै लाबोनो हाया, गिलिर बुस्थुखौ थिखांना लाबोनो हायाना? बेनिफ्राय जेनेबा बायराफ्राव जुदि थांनो गोनां जायोब्ला माबायदि थाङो? मामबायनानै थाङोना? गोबां खस्थ' मोनोना? खस्थ'आलाय खस्थ' जायो आं इदिनो आदब जानायखाय इदिनो बारा खस्थ'खौ खस्थ' बायदि मोनला आरो। ओमफ्राय दुगैनाय बायदिसिनाफ्रावबो हारसिं थांनानै दुगैयो नामा? दुगैनाय बायदिसिना निजेनो दुगैनो हायो। ट्रिबेलखौ नारनानै? ट्रिबेलखौथ' दा बारा हाया आंबो एसे नारना होनांगौ। दा आवगोल हायोमोन, दा एसे माने प्रब्लेम जादों मानो होनबा एसे आंबो बिदिनो माबा सिजारिन खालामनायसो नालाय, ओंखायनो दा बारा हायाखै। बारा बोसोर जायाखै नालाय, दा बोसोरनै जाबाय। बोसोरनै? ओमफ्राय गथ' गथाया साबैसेबा? सासे ना? हौवासा ना हिनजावसा? हौवासा। बेनिफ्राय माबाया गुमैया मा मावोबा? बियो माबा खामानि मावो, बिदिनो हाजिरा बायदिसिना। हाजिरा बायदिसिना मावो ना? औवा लुदिं खालामहैदों। औवा लुदिं खालामदों। थांलाय फैलाय जायोना ओजोंनो पारमानेन्ट थाखायो? माबा फैया। ओजोंनो थाखायोना? गोनां जायो आं। होमबा मादैयासो नेफैयो आरोना? बिदिनो हारसिं थानो हाया नालाय, गियो हारसिंद्राय थानो हाया। आइया नेफैयो आरो। न'आबो एसे खाथिखाय दा एसे सहस जाबाय आरो, गोजानबाथ' बिराद उसुबिदा जागौमोन आं। दा खाथियाव थानाय हिसाबै ना? बेनिफ्राय आब'आ बबे जायगायाव हाबा जादोंमोनबा? खाथियावनोखा नामा? खाथियाव माने माबायावसो, ओइ माबायाव गिलामुरा बरदेरफामोननियाव। मा मानसिबा? माबा गुमैया हारसासो ना? हारसाबाबो दा जोंनि बर'आवनो बर' धोरोमखौनो लाबाय, बाथौखौनो लाबाय ना? बाथौखौनो लाबाय जों। जाय गावनो बाथौखौनो धोरोमखौनो मोजां मोननानै गावनो माबा लाबाय आरो। जों दा बाथौ बिबाराव दं आरो। बिबाराव दंना? ओमफ्राय गुमैया ओरैनो बेसे गोबावजों फैयोबा न'आव? बेसे गोबावजों? दाख्लैबावसो थांदों, दिनै सानब्रैल'सो जादों। सानब्रैल' जादों? बेनि सिगाङाव दंफैखायोमोन ना? दङमोन, मागोआव दंमोन, दाख्लैबावैबो लोमजानाय साजानाय जादों नालाय। सानब्रैल'सो जादों थांनाया। बेनिफ्राय आरो न'आव थाबाय थाबाबो सोलिनो उसुबिदा जायो।
बायनानैसो जायो नालाय अ इथिं फारसे गथ'नि खरसा दङ इथिं आरो किस्टिनि इदिनो रायजो राजानि खरसा आरो निजेनि जानाय लोंनाय बिदिनो खरसा दं आरो दा न'आव थानो होनबाबो दा थाबाबो जायाबा जेरै उसुबिदा जायो उसुबिदा एसे माने गोबाङानो उसुबिदा जायो आरोना बिथाखौ बायनानै इयाव थाबाय आरोना थाबाय इनिफ्राय आइ फोर न' मोनाखै नामा न'आथ' मोनथ'वाखै दा मोनथ'वाखै जिअटेक जादोंना जिअटेकआलाय जादोंमोन जानायालाय दा सरखारनिसो खोथा माला मोनोना सरखारनि खोथाखौथ' रावबोथ' बुंस'नोबो बुंनो हाया बा मोनथारगोनबो होननानै बुंनो हाया जाय सरखारनि खोथासो जायखौ सायख'नानै होग्रोयो बेसो दा जेनेबा नोंथाङा लेंग्रि हिसाबै नोंथांखौथ' सरकारा नोंथांनो होथारनांगौ होननानैथ' नायनानै होनाय नङा बिदि होनायमोनबाथ' दिनैसिम आं बेफोरबायदि उसुबिदायाव थानो गोनाङानो जाया इनिफ्राय जेनेबा गायग्रा हाथ' गैयाना होमबाथ' हाजिरा मावना बायनासो जायो मैगं थाइगं गुथे बायनानै जाजोबनाय जायोना 12 मास बायना जानाय जायोना गोबां दुखु नांथावना बेखिनि एरियाया मा जायगा गोलैयोबा जोंना बेखिनिया आवगोलो जोङो ओजोंहाय थानाया दाना बे रजनिपुर होनो रजनिपुर ना रजनिपुर कलिता गामि कलिता गामि ना ओमफ्राय बर'फ्रा बेसेसो दं इयाव बर'फ्रा माने फ्रायबो इयावनो फैजोब्बाय ना खै गर दं ओरैनो जोंनिया इयाव जोंना 32 दं 32आवबो दा 32आ गैजोबला दैमा बारनानै न'खरनिसो दं मा धोरोमनि मानसि दं इयाव मा धोरोम सब बाथौआनो गोजा ना बाथौआनो गोजा जोंनो बाथौ सिबियारि गोजा इनिफ्राय दैलाङाव दै लोमो नामा इयावलाय दैलाङाव बिदिनो दै लोमो दैमानि दै नङा बे फुख्रि जावना होबाय बेयावनो जमा जायो बेयाव आगोलाव दैया स' थाङोमोन फुख्रि जावथेजोबबायना दैखौ जेनेबा होथेनाय जाबायना दैया थांनो जेरावबो लामा गैलाना जों बेयाव हा बायफैबा जावाखैमोन ओमफ्राय जों जेला न' बसायनानै खारबोबाय बेयाव जावथेना होबाय बेयो पन्सायतआ आगोल जियादल पन्सायतमोन दा जोंना बरदलनि पन्सायत गोलैयोना खै नम्बर वार्ड इयो वार्डआ जानो खै नम्बरथाय आं मिथियाना वार्डखौ होमबा मिथियाना वार्डखौ मिथिया खै नम्बर गोलैयोथाय सोंनांसिगोनसै आं सिगां भिडिअआव नुदोंमोन कारेन्टखौथ' लायाखैमोन दा कारेन्टखौ लाबाय नामा कारेन्टखौ सिगाङो बिदिनो दंमोन फार्स्टनिफ्राय ओमफ्राय बिसोरो बिदिनो बिनानै फैसा मोनदिया नालाय ओमफ्राय हास'ना लांदों फांखाखौथ' दाबो लांनायखौ मोनाखै वाराबो होफैयाखै फांखाखौबो ओमफ्राय दा कारेन्टआ आं आवगोलनो माबा होनानै दोनदों नालाय बिदिनो एप्लाइ होनानै दोनदोंमोन ओमफ्राय दा आंनि नामाव कारेन्टआ फैबाय कारेन्टखौ दा इउज खालामगासिनो आरो आं अब्लाबो दा माबाया फैयो मिटार बक्सखौ सफैथ'वाखै सिगांदि जेनेबा हमना ला कारेन्टखौ लानानै फांखा लगायबाय लाइटफोर लगायबाय इनि सिगाङाव कनजुमारनि थाखाय फैसा होदोंमोन नामा कनजुमार आवगोलो फार्स्टआव आवगोलो होखांनानै आइमोननिखौनो आं सलायथ'नानै दंमोन ओमफ्राय बिलथ' होबाय थादोंमोन खोमा बिल होदोंमोन थाइसे थाइनै उसुबिदायाव जोंनिफ्राय खारबोनाय जादोंमोन नालाय ओमफ्राय बिदिनो उसुबिदायाव थाइसे थाइनैखौ होथ'नो हायाखैमोन आरो बेनि थाखायनो बिसोरो हास'नानै लांबाय माने बिल होनो हायाखै होननानै हास'बाय हास'नानै लांबाय फांखाबो दिनैसिम गैया फांखा लांदों तार लांदों मा मानसिमोन बियो लांग्राया ओमफ्राय बर'बो दंमोन बिदिनो बर' माने बिदिनो बे बिल माबा जमा लाग्राया दंखायोमोन आरो बर' मानसि ना आवगोलनि जोंनि एनियाथ' थैना थांबाय ओमफ्राय दा गोदान माबादों आरो दा गावखौनो गाव परिसयखौनो होआ बर' होननानैबो बेनिफ्राय बिनि उनाव जेनेबा जेसेबांखिनि बिल हरनो दंमोन बेखौ होबाय होनानैबो इसोरो फांखा तारफोरखौ लाबोना फैदिया फांखाखौ बिलखौबो होनानै आइहा लाबाय ओमफ्राय लानानै गावसोरनो ओमफ्राय बे कारेन्टनि मानसिफ्रानो गावसोरनो रायलायनानै लगायना होफैदोंमोन आङो बिदिनो थारफोरखौबो बाखि लाबोलायनानै बिदिनो दखाननिफ्राय आरो लगायना गावसोरो लगायगोन होननायखाय गावसोरनो लगायना होबाय आरो बेनि उनावबो गावसोरनो हास'ना लांबायबा लांनायनि उनाव ओमफ्राय फांखाखौबो लांबाय दिनैसिम गैया गारि भारा होनानै लाबो होनबाबो लाबोना होआखै माने बबेयाव लांदों नोंसोर गुगामुगा लांदों ना अबाव लांदों बरदलनियाव लांदों दा जेनेबा हमना ला नोंथांखौथ' एसेबां खस्थ'यै सोलिनाय नुदों खामानि दामानि मावनो हाया नुखादों नाथाय बेबायदि खालामनाङामोन आरोना आंबो दुखु मोनदों जेनेबा माबा मोनसे तारिख होनांगौमोन डेट होनांगौमोन
बा जेनेबा डेट होनायनि उनाव जेनेबा माबा खालामनो हायाबा होनो हायाबा जेनेबा लांदों जेबो नङा बेनिफ्राय जेनेबा जेसेबांखिनि पुराना बिल होनो दंमोन गोजाम बिल होनो दंमोन बेखौ होनानैबो जुदि बिसोर लाबोना फैयाखै होमबा बेखौ माने गोबां माने दुखु नांथाव आरोना फांखाखौथ' आंनो जेबो थारखौबो नांफिनलामोन आङो बे फांखाखौ मोनफिनबाबो जागौमोन आरो बे फांखाखौ गंसेखौ बायनो थाखाय आंहा सानब्रै सानबानि हाजिरा मावबाबोथ' मोननाय नङा फांखाखौ लांनो दरखार गैयाना एसे दा आङो दाथ' गरम दिन सफैहांबाय दा फांखासो बायनो ना जानायखौसो बायनो नायथिं बायरा खरसासो सोलिनो बिदि जायो आरो जायो दा जेनेबा गुमैयाबोथ' जेनेबा हारसिं अबाव एसेबां माबा खालामनो हानोना हानाय नङा हाजिरा मावनायालाय आरो माबा मोनसे बिदिनो खुसुर मुसुर खरस खालामनाय ओमफ्राय हाबा जानाया बेसे बोसोर जाखोबा आंना हाबा जानाया दा मे मास सफैबा बोसोरथाम जागोन इनिफ्राय हाबा खालामनानै जों मा होनदों गिलामारानाव बावदो गिलामारायाव लाना थांदोंमोन नोंखौ गिलामारायाव थाङाखै थांखायाखै जोंहाबो हासबेन्डआबो रावबो गैया नालाय बिदा फंबायबो गैया ओमफ्राय बे ओजोंहाय माबादोंबाबो बे बिमा बिफा खांजानायसो निजेनि बिमा बिफाथ' गैया बिदि आरो जेनेबा बेयावनो लोगो मोनलायबाय बेयावनो जुलि जाबाय बेयावनो थाबाय आरोना जोंहा थुलुंगा आदानि भिडिअ आं नायनानै नुदोंमोन नोंथांनिफ्राय जोंनि बर' हारिनि सासे सुबुङा रां थगायनानै जादोंमोन बे रांखौ नोंथांनो हरफिनबायना हरफिनाखै दासिम मोनफिनबायना बर' मानसियानोमोन नायो मा होननानै फैसा बिहरनायमोन बे मानसिया नोंथांनाव मानसिया न' होगोन होननानै माबा जोङो गगामुग एबसुनिफ्राय हरदों आङो न' होगोन जों मा रांखावनिफ्रायनो जगार खालामबाय दङ नोंनि थाखाय होननानै माबा प्रसेसिं सोलिबाय दं होननानै आंनिफ्राय बिहरनानै बे फैसाखौ जानाय ओमफ्राय नोंथाङा बे मानसिखौ माब्लाबाफोर लोगो मोनदोंमोन बा नुदोंमोन नामा सिनायाखैबो नुवाखैबो ना जे दिनखालि फन हरदों आं नाम्बार गोदान होननानै अबेनिफ्राय हरदों एबसु अफिसनिफ्राय हरदों होनबाय नालाय आंबो बे भिडिअफोराव आंखौ जाय माबा मानसिफोरा आंखौ एसे एनै एसे हेल्प खालामदोंमोन नालाय ओंखायनोथ' आंबो सानदोंमोन माबा एबसु अफिसनिफ्राय हरदोंबालाय नंगौ खोमा बिदि होननानै आंबो हरनायनि गेजेरजों आं मोनफिननाय जाबाय बे फैसाखौ दा इखौथ' आङो भिडिअनि गेजेरजों नुदोंमोन केस होगोन माबा माबि बेबायदि बुंदोंमोन बेनि थाखायनो बिथाङा माने गिनानै गावनो माने फैसाखौ हरफिनदों ना माबा दखाननि सासेया माबाखौ फैसाखौ लानानै हरफिननाय जाबाय आरो बेयो बबे जायगानिमोनबा बे मानसिया बिनि आधार कार्डखौ नायनाय मथेथ' माबा उत्तर नलबारि ना मा उत्तर नलबारि बाक्सा जागोन खोमा ना बाक्सानि ना ओजोंनि मानसियानो सिनायलायनाय मानसियानो माबा दखानाव थांनायाव हमनानै फैसाखौ हरफिनबाय आरो आंनाव ओमफ्राय इयो माबायदि नोंनि नम्बरखौ मोननाय नोंथाङा एसे माने डाउटफोर दं नामा सोरनिफ्रायबा मोनदों बा माने बिदिनो आवगोलो QR क'डआवबो आरो बे माबा आदा थुलुंगा राजानि माबायाव होदोंमोन नालाय बेनि नाम्बारजों बेनिफ्राय लानानै आंनाव फन हरदों जाहैदों आदाया जिथिया नोंनि एकाउन्ट नाम्बार फन नाम्बार होदों बेनि उनाव माने बे मानसिया बे नाम्बारखौ लानानै नोंनाव फन खालामदों माने ना इथ' नुखादों भिडिअनि गेजेरजों गावाबो होनखादों आं नोंखौ भिडिअआवनो नुदों भिडिअ नुनायखायसो आं नोंसोरनिया न' गंसे जगार खालामदों जोंनि एबसु माबाफ्रा इदि होननानै बुंबाय नालाय ओमफ्राय आंबो नंगौ खोमा होननानै भिडिअआवबो नुखांखाबाय नालाय सिगांफोरबो गावआनो बुंखानाय न'आव नों बिदिसोना बिदिसो इदि होननानै आंखौ बुंखानाय आरो ओमफ्रायथ' जे माबा आंबो नुखाबाय ओमफ्राय माबा फैसाखौल' हरदोल' इदि होननानै बुंबाय आरो आंखौ सरखारनिफ्राय माबा माबि आसनि मोनदों ना मोनाखै इदि होननानै आंथ' जेबोखौथ' मोनाखै मोननाया हेन्डिकापनिबो जेबो मोनाखै ओमफ्राय दा अरुनदयखौ मोनदों आरो अब्ला मोनदोंबाबो दा गेजेर गेजेर इदिनो गेप्स जानानै दं मोनाखै ओमफ्राय हाबा जानाया खै बोसोर जाखोमोनलाय बोसोरथाम जासिगोन बोसोरथाम जासिगोन ना रानिं जानानै दं इनिफ्राय गथ' गथाय सासे ना उन्दैसो ना खै बोसोर जाखोबा बोसोरनै जाबाय बोसोरनै जाबायना बोसोरनै जाबाय दे जागोन दे बिदिब्ला ना गोजोननाय थाबाय होमबा न'नि अबस्थाखौ एसे नायनि न'नि अबस्थाया बेबायदि आरोना लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै थिंबो गैया माबायावथ' दैलावथ' खस्थ' जायो खोमा ना अखाफोर सेरोना इमान खस्थ'यै थायो आरोना आब' मोनानै ओरैजाय माने फुरा न'फ्रा गब्लंजोबनाय आरोना दैलांबाथाय माने गोबां खस्थ' जायो आं दैलां समावथ' फैनाय जायाखै अब्लाबो माने
भिडिअनि गेजेरजों नुनाय हिसाबै आब'खौ दा मेसेङावबाबो फैनानै एसे खबर लानो होननानै लाफैबाय आरोना लोगोफोरनो बेबायदि आरोना न'नि अबस्थायानो ओरैजाय बेनिफ्राय ओरैजाय संनाय खावनायखौ नैथिंजाय बानायो नैबेयाव माने बेबायदि संग्रा खावग्रा मुवाफोरखौ दोननाय जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय बाहेराखौथ' आं देखायखाबायमोन नै बाहेरानि अबस्थाया बेबायदि आरोना लोगोफोर मैया गुबुन हारिनि मानसिमोनब्लाबो दा आब'नि धोरोमखौनो लाबाय आरोना बर'नि धोरोम बाथौखौ लाबाय बेनिफ्राय नै थेलायाथ' ओरैजाय दङ लोगोफोर नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा बोरैबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानै हाबसन फैफ्लांदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।